लोगोफोर खुलुमबाय आंनि Bodo ब्लग इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअ लानानै फिन खेबसे आं बरायफिनलायबाय आरोना स' दिनैनि भिडिअआ मा जानो थांगासिनो दं नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबजासिम नायलांबासो मा खालामगोन आं बुजिलांगोन आरोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा मा सायनोसै आरोना लाफाखौ सायनानै लाग्रोनानै ओमफ्राय एसे संनोसै अरदाबा गेसा जोब्बाय नालाय बेनि अरदाबखौ रेडि बानायबाय आरो साहा फुदुंखांबाय साहा लोंखांबाय ओंखामबो जानखांबाय आरो आं माने दाब्लिया एसे लोमजादों जि जोमसो गानफब जोमफबसो थागासिनो दं आरो नै लामाथिं थांगासिनो दं माने गायसे आं लाफाखौ सायना लानोसै लाफाखौ सायनानै जाखां लोंखां ग्रोनोसै आरोना नै लाफाया बिराद मोजां आरोना लाफा मुथानै बेबो मुथासे मैगं सेगं सायखांनानै दा लाफा मैद्रुखौ रुबाय आरोना दाब्लिया जानो होननानै हाल्ला खालामबाय थानायखाय दा माबाबाय आरो गेसाबो जोब्बाय नालाय बे न' गिजि बायला सिलायावनो जानगासिनो दं आरोना न'बो बानायनो हायाखै माने गेसाव संनायनिसाय अराव संनायनि सादा बेलेग जायोनो आरोना बिनि थाखायनो आं गेसखौ सोथ'वाखै आरो फैसा बेसे खम नालाय सोथ'नाय जायाखै आरो बिनि थाखायनो आं दा अराव संदों आरो एसे मोजां मोननांदों आरोना संनाय जानो एकदम पुरा बरिया पाक जायो आरो गोथावबो जायो गेसनि एसे बोरैबा मोनजायो आरोना माने आंनिया एक्सपिरियेन्स जायाखै आरोना भिडिअखौ मा होनगोन मा थागोन जायो आरो दासो सोलोंजेनदों नालाय थेवबो आं नोंथांमोननिसिम आं भिडिअखौ मोजां भिडिअ लाना फैनो थाखाय नाजागोन आरो पुरा अर पुरा मोजाङै जोंगासिनो आरो नाय गाइस माने दा फाइनालि आं मा होनो हस्पिटालाव फैबाय आरोना हस्पिटालाव जोंहा ओंखाम जानानै सानजौफुनि ओंखाम जानानै डाक्टारनाव फैनांगौ जाबाय आरो पुरानो दाब्लियानो फिसा हिन्जाव हमबाय आरोना आंहा बहुत हेपि निउ इयारनि दाब्लिया माबायदि मोनदों जायाखैनो नाथाबथारदोलै जिखौ बोखारनांगौ बेखौ गथ'खौ थिखांखांना ओंखाम सोंखाम लाना फैखाबाय आरोना सानाव ओंखाम जानाय जायासै नालाय ओंखाम लाना फैखाबाय ओमफ्राय माबायदि मोनखो मोजाङैनो गथ' फिसाखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों दा बिमाजों उन्दुगासिनो आरो सासेया नै सिंस्रि साबायनो आरोना बेहायनो पुरा खस्थ' मोनबाय नै पुरा सिंस्रि सानानै आरो जोंजोंनो लोगोसे आरो बेलेगबो दंफायो आरोना बेलेग पेसेन्टबो लाबोखानानै दंखायो आथिङा
ओइ जिखौ बोखारनांगौमोन no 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 जाखांबाय आरोना जोंहा थांनो ओंखारबाय न'आव नै दाब्लियाव उन्दुनानै दं उन्दुनानै दं दा न'आव थांनो ओंखारबाय आरोना न'आव थांनानै आरो मा होनो देखायनोसै एकदम पुरा न'आव नेनानै दं आरो सबबो नायनो होननानै न'आव थांनानै देखायलायनोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय न'आव मोनफैबाय आरोना न'आव मोनफैनानै भिडिअबो बारा लानाय जायासै हस्पिटालाव दा न'आव मोनफैनानै नै पुरा लाग्राफोरा नै लाग्राफोरा पुरा जमा जागासिनो आरो नैलाय सासेबाव गोलैगोन मबाइला उन्दुगासिनो दङ फिल्म नङा बायो फिल्म नङा भिडिअसो बानायदो सालाक जाबायानो इबो सालाक जाबायानो पुरा जल नायग्राफ्रा आरोना So guys माने आं मा होनो मागोआवबो देग्लाय गैला मानिनो मोनाखै आरो फिथा सिथा बारा बानायबाय थानाय जायासै So guys भिडिअ बेनोसै बारा गोलाव खालामबाय थाला मोजां मोनबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबावसो So thank you bye bye good morning